Guys, खुलुमबाय दायो आङो जोंनि पर्बत जरानि ट्रेसाराव दंफैयो स' नोंथांमोना नायलांब्लानो जाबाय बहुत गोबावसैमोन आरोना आङो बे ट्रेसार मिलाव हाबिया दा दिनैहाय आङो हाबफैनाय जादों आरोना ओमफ्राय दा ओरैजाय नै ओरै बे बिल्डिं सेरावनो दङ आङो गोबां जों गामिनिफ्राय बेयाव मावना जाग्राफोर दङ आरोना नै बिथांमोना एकदम मावनानै जायो बेयावनो गारि सालायनानै जायो डाम्पार बे कक्लेन ड्राइभार होनो ना मा होनो ओमफ्राय दा बिथाङा नानो आरोना गारि नानो ओमफ्राय दा बै बिथाङाबो गारि नानो होनो ओमफ्राय दा बेयावनो दंफैयो आरो बै बालाफ्रा हनै बेयाव गोगोम गोगोम दं ओमफ्राय नै बैफोरखौ सालायो आरोना ओमफ्राय सासेयाथ' जोङो मेन मालिकआ हनै बैनो हनै गोजौआवहाय हनै माबा जाथिनि फाव खालामदों हनै साला बर'नि पिएसआ ओइला हनै पिए आरोना दिनैहाय जाय नोंथांमोना मिनिया बर' इउटुब चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना लानो दाबाव आरो नोंथांमोना भिडिअखौ नायनो दाबाव बिराद मोजां मोजां मानसिफोर नुयो नै दा बेबायदिनो आरोना जोंहा ब्रादारा बिराद गोबावसै आरोना लाजिसे दा ओरैजाय दंलायो आरोना नै गोबाङैनो ओमफ्राय लोगोसे ओरैजाय बिराद गोबां मिलफ्रा आरोना नै नायनानै लादो बेयावनो सौवो बे अन्थाइखौ बेयावनो बुख्रुमो आरोना दा नोंथांमोना नायलांब्लानो जाबाय जेसिबि आरोना सेननि दा बेयावनो सौवो आरोना नै नायनानै लादो लोगोफोरना ओरैबायदि बेयावहाय थिखोगासिनो दङ नै जाबगासिनो दङ दा अन्थाइया बेयावनो दङ आरोना नै बे मिला बेयावनो नै बे मेचिनफ्रा बेयावनो सौख्रुबो ओमफ्राय दा फ्राय जेसिबिजों थिखोगासिनो दङ नै ओमफ्राय दा बेयो मेटेल आरोना नै मेटेल बेयो 3-4 मेटेल बेयावनो दोननो जाहैबाय ओमफ्राय दा ओरैजाय नै बिराद गिदिर गिदिर मेचिनफोर दङ आरोना नै नायनानै ला लोगोफोरना बेबायदि